खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो महरीफोरा VCDCनि मासिगिरिनि सायाव गुबुन हारिनि हिन्जाव लानानै खारनायनि सन्देह थांनाय 5 डिसेम्बरनिफ्रायनो खारनानै दङ VCDCनि मासिगिरिया जाथायखौ लानानै महरीफोरा प्राइमारि UPPL आरो सुक्लाय सेरफां ब्लक जयैनो खौरांगिरि मेल खुंदों खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिथांमोनहा फोरमायथिनाय बायदिब्ला महरीफोरा VCDCनि मासिगिरि इन्ताजुल आलमआ थांनाय 5 डिसेम्बरनिफ्रायनो खारदों आरो बिथांनि मबाइलाबो बन्द जायनि थाखाय ब्लक डेभेलपमेन्टनि खामानि मावनायाव रायजो राजाफ्रा जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा इन्ताजुल आलमआ बबेयाव दं बेखौ मिथिनो थाखाय बिथांनि न'आव थांनानै सोंहैनायावबो जेबो मिथिनो मोनाखै नाथाय इन्ताजुल आलमखौ हिन्जाव लानानै खारनायनि सन्देह खालामदों बिथांनि नखरनिफोराबो बेनि अनगायैबो इन्ताजुल आलमआ गुबुन हारिनि हिन्जाव लानानै खारनायखौ खोनानो मोन्दों आरो बिनि सावगारियाबो समाज बिजोङाव भाइरेल जादों होननानै खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायथिदों बिथांमोनहा लोगोसे बिथांमोनहा बुंथिबावदों दि जुदि VCDCनि मासिगिरि इन्ताजुल आलमआ बेफोरबायदि खामानियाव आखाइ दंब्ला बेनि सायाव दोलोआ थांखि लागोन नाथाय दा बिथांखौ VCDCनि मासिनिफ्राय बोख्लायनाय जाबाय आरो महरीफोरा VCDCनि मासिगिरिनि थाखाय सासे सायख'नाय जाबाय होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा जायनाखि इन्ताजुल आलमखौ VCDCनि मासिनिफ्राय बोख्लायनाय जाबाय नाथाय बिथाङा दोलोआव थागोन ना थाया बेखौ मिरु नङाब्ला जिल्लाया थांखि लागोन होननानैबो फोरमायथिदों बिथांमोनहा आसाम हायार सेकेन्डारि एडुकेशन काउन्सिलआ एचएस फाइनाल इयार 2023नि रुटिनखौ फोसावबाय एचएस फाइनाल इयारआ 20 फेब्रुवारि 2023निफ्राय जागायजेननानै 20 मार्च 2023सिम थाहैगोन आरो प्रेक्टिकेल आनजादआ 25 जानुवारिनिफ्राय लानानै 15 फेब्रुवारि 2023सिमनि गेजेराव जागोन फरायसाफोरनि मुङाव सौफैनाय रांखौ जाख्ल'नायनि दायाव कलेजनि गोरायुंखौ एरेस्ट खालामदों ईशान उदय स्किम 2021 बिथांखिनि गेजेरजों फरायसाफोरनि थाखाय सौफैनाय रांखौ जाख्ल'नायनि दायाव बङाइगाव जिल्लानि चाक्लानि CK कलेजनि प्रिन्सिपाल साहिदुल इस्लामखौ हमबाय ईशान उदय स्किम 2021नि गेजेरजों फरायसाफोरनि थाखाय सौफैनाय रोजा रोजा रांखौ जाख्ल'नायनि सायाव गोरायुं साहिदुल इस्लामनि हेंथायै बरपेटा जिल्लानि दुलपाटगा एफआइआर होदोंमोन नाथाय कलेजनि गोरायुंआ खारखुमानानै दंमोनब्लाबो दा पुलिसजों हमजाबाय आरो बिथांनिफ्राय गोबां फोरमान बिलाइफोरबो हमनो हादों होननानै फोरमायथिदों रिपर्टनि बायदिब्ला CK कलेजनि प्रिन्सिपाल साहिदुल इस्लामआ फरायसाफोरनि थाखाय सौफैनाय रांखौ BC गारि सालायग्रा नखरनि सोमोन्दो जानाय आरो नंखाय फरायसाफोरनि मुङाव रांखौ दिहुनदोंमोन मेघालयायाव 4 MLAफ्रा गावसिनि दोलो एंगारनानै BJP दोलोआव हाबदों मिरु BJPनि आफादगिरि JP नाड्डा आरो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि नुजाथिनायाव गोदान दिल्लीयाव 4 MLAफ्रा BJP दोलोआव हाबदों फैगौ 2023 मायथाइयाव मेघालयाव जानो गोनां बिधानसभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै BJP दोलोआ थागथियारि जानायखौ नुनो मोन्दों BJP दोलोआव हाबफैनाय 4 MLAफोरनि मादाव 2 MLAआ मेघालयनि सोलिफु सोरखार नेशनेल पिपल्स पार्टी NPPनिफ्राय मुङा MLA बेनेडिक्ट माराक आरो MLA फार्लिन सांमा गुबुन सानैनि मादाव सासेया इन्डिपेन्डेन्ट MLA सेमुएल सांमा आरो सासेया TMCनि MLA मुङा HM सांफ्लियां मख'नो गोनांदि मेघालयाव NPP आरो BJP जथायै सोरखाराव दंखायोमोन नाथाय जथायै सोरखाराव थासेयावबो NPPनिफ्राय 2 MLAफोरा BJP दोलोआव हाबफैबाय फैगौ 2023नि बिधानसभा बिसायख'थियाव मोननै दोलोनि सोमोन्दोआ माबायदि थागोन बेखौ समासो फोरमायसिगोन 4 MLAफोरा गावसोरनि दोलो एंगारनानै BJP दोलोआव हाबफैनायनि सायाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिदों दि एक्सपिरियेन्स थानाय आरो गोख्रों दैदेनगिरिफोरखौ BJP दोलोआव मोननो हानायजों रायजोआव BJP दोलोनि मोनसे जागायनाय जागोन आरो BJP दोलोआ गोख्रों जागोन होननानै फोरमायथिदों बिथाङा BTC सोरखारनियाव 3rd आरो 4th ग्रेडनि साख्रियाव थिसननायनि गोहो दं आरो अक्ट'बर आरो नभेम्बर दाननि गेजेरावनो साख्रियाव थिसननायनि खोथा होदोंमोन EMBR फेरेंगाया नाथाय दा डिसेम्बर जोबनायनि लामायाव फैबाय EMBR फेरेंगानि खोथा होनाया बहा थांखो होननानै सोंथि खालामदों अमर सिंह ब्रह्मआ अमर सिंह ब्रह्मआ सोंथि खालामबावदों दि BTCनि साख्रिनि थाखाय सार्कुलारखौ होबाय नामा आरो सार्कुलार होआखैबा माबोरैहाय साख्रियाव थिसनगोन होननानै सोंथि खालामदों बिथाङा लोगोसे बिथाङा बुंथिबावदों दि EMBR फेरेंगानि रावा जेबो बेसेन गैया आरो EMBR फेरेंगाया हिर' बायदिल' खोथाखौ बुङो नाथाय खोथाल' जानानै थालाङो
होननानै बुंथिदों अमर सिंह ब्रह्मआ। बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावदों दि बिटिआरआव गोजोन फैबाय आरो सिगां गोबां गोजोन गैयै थासारिमोन होननानै बिथांमोनहा बुंथियो। नाथाय बिटिसि गोरोबथानि गेजेरजों मोनखानाय गोहोखौ फोजोबनो हानायनि उनाव आरो ट्राइबेल बर'फोरनि गोहोखौ फोजोबनानै गुबुन हारिनि सुबुंफोरासो गोजोनै दं आरो सिरि थादों। नाथाय बिटिसिनि बर' रायजो राजाफ्रा गोजोनदों नामा होननानै बुंथियो बिथाङा। एनडिबिफोरा दा मा थासारियाव दं? थांनानै थानायनि थाखाय 4 लाख रांखौ गोबाङानो मोननो हायाखै आरो मुंख्लं न'खरनो दिनैसिमबो मानो 5 लाख रांखौ होनो हायाखै? नोंथांमोननि गोजोना इएमनि गोहो मोननायानो नामा? रन्जन दैमारिजों लोगोसे जोबथेसालियाव थानाय केडारफोरनि न'खरफोरा बेसेबां दा दुखुआव दं? बिथांमोनहा दा नेनानैसो दङ। दोमो दोमो खामनाय अरा सानसे जोंब्लावगोन होननानै बुंथियो अमर सिंह ब्रह्मआ। बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावोदि जेनाखि रन्जित बसुमतारिया बिटिआरआव गोजोन फैबाय होननानै बुंबाय थायो, नाथाय बिथांनि एनजिअनि सोद्रोमायानो मोनानि 10 रिंगायाव ना लायनो थांनाय सुबुंनि सायाव गुलि गावदों। बेजों मा गोजोन फैनाय जाखो? मोनानि समाव मानसि नुब्लानो गुलि गावगोन नामा होननानै सोंथि खालामदों बिथाङा। बेफोर गासै जाथाया खौरां बिजोङाव गोसारनायनि उनावबो बिआर फेरेंगाया बिथांनि एनजिअनि सोद्रोमाया गुलि गावाखै होननानै मानो खेंफुरथि होफैनो हायाखै आरो बिथांनि सिरि थानायजोंनो फोरमान जायो बिथांनि एनजिअनियानो गुलिखौ गावदों होननानै बुंथियो अमर सिंह ब्रह्मआ। आरो बिथांनि एनजिअनियानो गुलिखौ गावमारदोंब्ला सिलाया सोरखारनि ना एनजिअनि आरो एनजिअआ माबोरैहाय सिलायखौ मोननो हाखो? बेफोर गासैनिबो सायाव रायजो राजाफोरनो खेंफुरथि होफैनांगौ होननानैबो बुंथियो अमर सिंह ब्रह्मआ। रङियानिफ्राय खनले खनले मानसि लांखारनाय जाथायफोरा जाबाय थायो। फिन लांखारजानो नागिरनाय सा 7 सुबुंखौ रङिया रेलवे स्टेशननि साखाथियाव थानाय कारियारा ओनसोलनिफ्राय रैखा खालामनो हादों। रैखा खालामनो हानाय सा 7 मादाव 3 फारियै अदालगुरि, डिब्रुगड़ आरो तिनसुकियानि, 2 झारखन्ड आरो त्रिपुरानि आरो गुबुन 2नि थंखौ दासिमबो मोननो हानाय जायाखै। रैखा खालामनो हानाय सा 7 मादाव 1 आइजो आरो 1 उन्दै गथ'बो दंमोन। बेनि अनगायैबो साननै सिगां आसाम पुलिस आरो दिल्ली पुलिस जथाय अपारेशन खालामनायाव दिल्ली एनसिआरनिफ्राय आसामनि 5 उन्दै हिन्जावसा गथ'फोरखौ रैखा खालामनो हादों। उन्दै हिन्जावसाफोरा सेप्तेम्बर दाननिफ्रायनो गोमानानै थानायखौ लानानै न'खरनिफोरा पुलिस थानायाव मिथिहोदोंमोन। बे लेखायैनो आसाम पुलिस आरो दिल्ली पुलिस जथाय अपारेशन खालामनायाव गाजियाबाद, फारिदाबाद, हारियाना आरो खोला दिल्लीनिफ्राय रैखा खालामनो हादों। भारतनि राजथावनि दिल्लीयाव फिन एसिडजों गाग्लोबनाय जाथाय। दिल्लीनि द्वारका ओनसोलाव 17 बोसोर बैसोनि फरायसुलिखौ एसिडजों गाग्लोबदों मटर साइकेलजों फैनाय 2 दुथाङा। फुंनि समाव फरायसुलिया गावनि बिनानावजों फरायसालियाव थांनो थाखाय न'निफ्राय ओंखारनायनि उनावनो मटर साइकेलजों फैनाय 2 दुथाङा एसिडजों गाग्लोबदों, जायजों 17 बोसोर बैसोनि फरायसुलिनि मोखां आरो मेगनाव जोखोम जादों। स्पेसियेल कमिशनार अफ पुलिस सागर प्रीत हुदा बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला बे दायाव दासिम 3खौ एरेस्ट खालामबाय। मुंफोरा सचिन अरोरा 19 बोसोर बैसोनि आरो बिथाङानो गुबै दायनिगिरि। गुबुन 2आ हर्षित आरो वीरेंद्र सिंह होननानै फोरमायथिदों। फोरमायथिबावनाय बायदिब्ला सचिन अरोरा आरो सिख्लाया लोगोमोन, नाथाय दान 1-3सोनिफ्राय सिख्लाया सचिन अरोराजों रायज्लायनायखौ बन्द' खालामबायमोन। बेनि थाखायनो दुथां सचिन अरोराया अनलाइनाव एसिड बायनानै हिन्जावनि सायाव एसिडजों गाग्लोबदों, जायजों बिथाङा जोखोम जानो गोनां जादों। बिहाराव बिस गोनां जौ लोंनानै 2 जिनि जिउ खहा। बिहारनि सारान जिल्लानि छाप्रानि गुबुन गुबुन जायगायाव बिस गोनां जौ लोंनानै थैनाय सुबुं अनजिमाया 17निफ्राय बांनानै 20 जाबाय आरो थैनायनि सुबुं अनजिमाया बांबावनो हागौ। जायफोर सुबुंफोरा जौ लोंनायनि उनाव लोमजानायाव गोग्लैदों बिथांमोनखौ पुलिसा सिनायथि खालामगासिनो दं, जाहाथे बिथांमोनखौ देहा फाहामसालियाव थिसननो हायो। बिहाराव बिस गोनां जौ लोंनायनि थाखाय गोबां रोजा रोजा सुबुं थैबोनायखौ लानानै बेरेखा दोलोआ बिहारनि गिबि मन्थ्रि नीतीश कुमारनि हेंथायै गोख्रों खुद्रिदों। बिस गोनां जौ लोंनानै बिहाराव रोजा रोजा सुबुंफोरनि जिउ खहा जाबोदों, नाथाय बेनि सायाव बिहार सरकारा जेबो राहा लायाखै होननानै अजद होदों बेरेखा दोलोनिफ्राय। मणिपुर पुलिस थानानि साखाथियाव थानाय मानास अट' श'रुम आरो चिरां जिल्लानि काजलगाव पेट्रल पाम्प साखाथियाव थानाय MMH अट' हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय गोजां बोथोरनि गेदेर अफार लानानै फैदों। नोंथांमोनहा मणिपुर पुलिस थानानि साखाथियाव थानाय मानास अट' श'रुम आरो चिरां जिल्लानि काजलगाव पेट्रल पाम्पनि साखाथियाव थानाय MMH अट' हन्डा श'रुमनिफ्राय बाइक आरो स्कुटिखौ खम डाउन पेमेन्टआवनो मोननायजों लोगोसे 2 हेलमेट, गांसे ब्लेंकेट आरो नोगोद 500 रांनि खाबुखौ नोंथांमोनहा मोनफानो हागोन। आरो बेफोर अफारफोरा थांनाय 19 नभेम्बरनिफ्रायनो जागायजेनबाय आरो फैगौ 31 डिसेम्बरसिम थागोन।
लोगोसे गोजाम स्कुटि बाइकफोरखौबो बे श'रुमाव नोंथांमोनहा सोलायहैनो हागोन मानिकपुर पुलिस थानानि साखाथियाव थानाय मानास अट' श'रुमनिफ्राय नोंथांमोनहा बाइक आरो स्कुटि बायनो लुबैयोबा 7002601255 नङाब्ला 9101272776 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन नोंथांमोनहा MMH अट' हन्डा श'रुमाव स्कुटि आरो बाइकखौ बायनो गोसो दंब्ला नैबे मबाइल नाम्बार 8720957824 नङाब्ला 6001916155 बे नाम्बाराव थोंजोङै फोनांजाब खालामनो हागोन दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों